जों बर'खौ तारमाने खुनु दिन आरो जों खौसे खालामफिननो हानायनि माने लामाखौनो दोनाखसै आरोखि माखासेखौ फैसाजों बोथ्रोदबाय दा जों ओरैबायदि स्रां स्रां नुबाय जे बर'आ 10 बोसोरनि उनाव माने जोबस्रांलांनायनि बिदि लामायाव दं आरोखि इन्ट्र भिडिअ जायखौ नुदों जोङो लासैनो सावरायलांगोन दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जुदि चेनेलखौ अनसायोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो सोरबा मेगन गोसाया फाव फान्दायगासिनो दं नामा जायनि थाखाय बर' हारिया राजखान्थि धोरोमारि आरो समाजारि बिथिङाव एसेबो माने खौसे जानो हायाखसै दा बेखौनो नुनानै बारग' भलन्टियार फोर्स जायफोरनाखि बै समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गाव गावनि गोसो मोदोम जिउ सोलेर गासैखौबो बावसोमनानै दावहा नांबोदोंमोन सरकारनि हेंथायै बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों फारि फारियै मोनथाम एग्रिमेन्ट जानानै थांबाय अब्लाबो बर'फोरनि गांनाय उखैनाया दिनैसिमबो सुफुंजायाखै बरंस बुंनो थाङोब्ला माखासे एकर्डफोरखौ लानानै बर' हारिखौ माने बांसिन गोग्लैसोसिननाय बा बांसिन लेथेर फिथेरसिन जानायसो नुनो मोनदों दा बेखौ नुनानैनो बिथांमोनहा दुखु मोनदों आरो फिन जोङो जावरिफिननांसिगोन फिन जोङो बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जों दावहा नांफिननांसिगोन होननानै बिथांमोना दिनै फोथाराव ओंखारफिननायनि थांखि लादों जे बर'फ्रा खेबथाम एकर्ड खालामनायनि उनावबो दिनै बेसेबां क्रिटिकेल पर्यायाव जाथिया माने जोबस्रांफिनलांनो नागिरदों दा बे जिनिसखौ जों बिराद गाज्रि धरनै नोजोर होबोनांबाय आरो जों स्टाडि खालामनानै नुबाय जे बर'आ तारमाने आल्टिमेटलि जोंनि बर'नाव जे माने गावस्रानाय पलिसि बे गावस्रानाय पलिसिखौ सभिनिस्टफ्रा ओरैबायदि गाज्रि पलिसि जों लांबाय माने टुडे टुमर' डे आफ्टार टुमर' माने जाथिखौ जोंखौ माने फोजोबस्रांहैनो आरोखि जाथिखौ जायनि थाखाय जोंनि दा जों सुथुर होनोबा जोंनाव जि माने टेरेबल पलिटिक्स स्टार्ट जाबाय डाइभारसिटि जि आरम्भ खालामबाय तारमाने जों बर'खौ तारमाने खुनु दिन आरो जों खौसे खालामफिननो हानायनि माने लामाखौनो दोनाखसै आरोखि माखासेखौ फैसाजों बोथ्रोदबाय माखासेखौ सोरजोंबा नैबे सेंग्रासाफोरखौ ड्राग्स जाहोनानै नस्थ' खालामबाय दिनै माने नानानथा दल संगठन हिसाब गैयै जाबाय इनडाइरेक्टलि माने बिसिनि फुसिङा गाज्रि जाबाय जाहाथे बर' जाथिया खुनु दिन जाहाथे खौसे जानो हाया जोंखौ माखासे धोरोमजों बोखावनानै होबाय पलिटिक्सजों स्रा स्रा बोखावबाय दिनै स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफोरखौबो स्रा स्रा बोखावना होनायनि बिसोर पलिसि लादों आरोखि दा बेफोर जिनिसखौ नुनानै जोङो दा भलन्टियारफ्रा दहाय जोंना चिरांनि आफादगिरिया जेरै बुंदों माबाना निसमानिया बिथाङा होनदों जों बोरायाखै होननानै नाथाय जोङो जोंनि बर'नि जे अलखद बे अलखदखौ नुनानैसो जों माने बैसो जानो बाबाय आरोखि जोंनि जातिनि इसुखौ नुफिननानै आरोखि दा जों ओरैबायदि स्रां स्रां नुबाय जे बर'आ 10 बोसोरनि उनाव माने जोबस्रांलांनायनि बिदि लामायाव दं आरोखि ओरैबायदि गाज्रि राजनिति सोबाय माने जोंनाव माने जों दा सिखारफिननो हानांगौआ बिराद क्रिटिकेल आरोखि दा जों सोलिफु सरकारनि सायाव जोङो माने पलिटिक्सआ जेखि पलिटिक्स खालामा जुदि जातिया फिक्स मोनसे बाउन्डारिनि सिङाव थानायमोनब्ला बा जोंहा पार्मानेन्ट माने सलुसन खामोनब्ला स्टेट खामोनब्ला बेहाय नों माने ए टु जेड वर्स गोलैयो ना बिराद सुपार फास्ट सुपार माने सुन्दर स्टानिं एलिगेन्ट इलेक्सन गेलेयो ना मायो जोंहा बाय बुंनांगौ खोथा गैयामोन आरो बे ससे भिडिअखौ नुनानै ओरैबायदि गोसोआव दुखु मोननाय फैदों जे बर' हारिया थारैनो बेसेबांबा गिदिर अलखदाव गोग्लैमारबाय बेखौ बयबो हमनो हाबाय बेखौ बयबो आन्दाज मोनबाय नाथाय आन्दाज मोनसेयावबो गोबांथार दैदेनगिरिफ्रानो गाव गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय हारिनि फारसे साननो हनो रोङै बा हारिनि फारसे सिन्था खालामैखौ जोंबो नुगासिनो दं नाथाय मा खालामनो जोङो राजनितिकनि बेन्दोंजों ओरैबायदि फानफ्रब जानानै दङ माने जोङो गोसोब्लाबो बे बेन्दोंखौ जोङो खेंनानै बा हास'नानै जोङो ओंखारनो हायाखै दा बेनो जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद गिदिर अलखद दा जोङो बे बेन्दोंखौ बोरै हास'नानै जोङो उदां जानो आरो उदां अख्राङाव फैनानै माब्रैहाय जोङो आलादा बड'लेण्ड रायजोखौ मोननो हागोन दा बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया जोबोर गोनां आरो जोंनि
आसल गुबै थांखि बेखौ जोङो जाफुंहोनांगौनि थाखाय बयबो बर' रायजो राजाफ्रा निस्सय खामानि मावगोन आं बेखौ आसा खालामबाय जोङो हेफाजाब होनांगौ जायफोर बिथांमोनहा दिनैहाय बेबायदि मोनसे सिमांखौ लानानै फिन दावहा नांफिननो ओंखारदों बा जांख्रिखांनो ओंखारदों बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होनांगौ बे जानानै थांबाय दानिया गुबुन मोनसे आयदाया जाहैबाय दिनै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर ओनसोलाव फैगोन मेनलि क'क्राझार आरो चिरां बिथाङाथ' फैगोन मोजांनि बाथ्रा फैनानै बिथाङा माखासे हाबाफारि मावलांगोन बेबो मोजां नाथाय मोनसे खोथा नांगोलजों ट्रेक्टरजों हालेवनाय जायगायाव बिथाङा बिबार बेगर फोलाङाबानो जाबाय आं बेखौसो सिन्था खालामगासिनो दं आंथ' आन्दाज खालामदों निस्सय बिबार बेगर फोलांगोन जों रायजो राजाफ्रासो साबधान जानांगौ जों रायजो राजाफ्रा कनसियास जानांगौ जे जोङो माबायदि थांखि लानांगौ फैगोन समफोराव बेखौसो जों सांग्रां जानांगौ बिटिआरे बहुत किबा किबि पाबलै गय आसो यार भितरत बल्लामगुरि जितु ITI आसिले तार LNT द्वारा आमार मुख्यमंत्री डांगरियार नेतृत्वत आरो आमार सीट डिपार्टमेंटर मंत्री जयंत मल्ल डांगरियार इनिशिएटिवत बल्लामगुरित एटा मॉडल ITI अहाकाली फाउंडेशन स्टोन ले होबो आरो तात LNT ए डायरेक्टली यात स्पन्सर करिसे हितु अहाकाली फाउंडेशन स्टोन ले करा होबो यार पिছত अरुणोदयर प्रोग्रामत मुख्यमंत्री डांगरियाय उपस्थित থাকিবো আৰু ইয়াৰ পিছতে আমাৰ চিৰাং ডিস্ট্ৰিক্টত বহুতখিনি স্কিম আসাম মালা रोड बासुगाव फ्लाईओभार कुकलुঙৰ जितु ब्रिज अलरेडी হৈ গল এই ব্রিজ বিলাক ওপেনিং কৰিব আৰু আসাম মালাৰ ফাউন্ডেশন স্টোন লে কৰিব ইয়াৰ লগতে আমাৰ जितु চিৰাং ডিস্ট্ৰিক্টৰ ডিস্ট্ৰিক্ট ষ্টেডিয়াম হিটো উন্নতি কৰাৰ কাৰণে ফাউন্ডেশন স্টোন লে কৰিব আৰু লগতে চিৰাং জিলাৰ উত্তৰ অঞ্চলত খোৱা পানীৰ বহুত प्रॉब्लम হৈ আছিল দশকৰ পৰা দশক ধৰি এইবিলাক দূৰ কৰাৰ কাৰণে জেজেএমৰ ডাঙৰ ডাঙৰ স্কিম দুটা অহাকালি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ভাৰ্চুৱেলি হিটো মানে ফাউন্ডেশন স্টোন লে কৰিব दा बे जानानै थांबाय दा मोनसे फिसा भिडिअ दंबावो बे फिसा भिडिअ जाहैबाय एम राकेश ब्रह्म बिथाङा माखासे बर' आइजोफोरनो माखासे गानग्रा जोमग्रा मुवा बायना होनायखौ नुनो मोनदों अन्नानै भिडिअखौ नाय प्लिज गाज्रि कमेन्ट दाहो खालारखौल' मोजां लादो खालार बासिल' सारि आरो जागोना मोनालै आं मानो मोजांसो मोनदों नोंहा खाफाला मोजां जादों बेथोजना खाफाला मोजां दे दिनै ए नैसो हाबगोन आंनो दिनै भिडिअ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि